चेयारमैन सारखौ जिनाहारि खालामनो नागिरनाय बे भिडिअखौ नुनानै आंनि माथाया खाथियाखै। जिनाहारि खालामनाय बा रेप खालामनाय जों खोनायोमोन जे सिख्ला मानसिफोर बा हिनजाव मानसिफोरखौसो खालामनाय, नाथाय जोंनि बर' मानसिखौनो सासे मुस्लिम मा बेगम मोनलाय बावलायबायलै र' नागिरग्रोनो आं। सफिया बेगम लोगोआ खिथाहरनायखायसो गोसोआव फैबाय, आना जाथा जायो दे खौराङा। सफिया बेगमा जे जोंनि बर'नि मानगोनां बिसिडिसि चेयारमेनखौहाय लांनानै गाज्रि खामानि मावनो नागिरनाय माने मा रेप खालामनो नागिरनायानो जाबायना रायजो राजाफोर, नंगौना नङा? थ' बिदि खालामनो नागिरोब्ला हौवाफोरनि संख्याया एकर्डिं टु सेन्सास खमनिफ्राय खम जाबोगासिनो दंखायो। दा बिदि हौवाफोरखौनो सोरबा जोंनि बर' जाथिखौ रेप खालामहैनांगौबा बर' हिनजावफ्राबो गोथार हौवा मोनबावगोन? बे मोनसे गेदेर सोंलु जानानै फैदों दिनैनि दिनाव। मानो होनोब्ला इउपिपिएलनि सासे मावथि सोद्रोमा बिसिडिसिनि चेयारमेन जाय मुंखौ नोंथांमोना खोनाखाबाय, सांग्रां जा, नोंथांमोना सोरबा आइजोजों लांखारना गाज्रि भिडिअ खालामजागोन। दा बिथांखौहाय थगाय लेंलांबाय थाबाय। बिथाङा गावनो फोरमायफैखादों, लेंलांनायनि उनाव दा जाथाया मा जाहैबाय, बिथांखौ ब्लेकमेलिंसो खालामहैबाय। जों भिडिअ नुदों लंपेन्ट खुहांनाय, लंपेन्ट गानफिननाय, सिख्लाया माबाल' ओरै खोबनाय, बेफोरबायदि टाइप। थ' जोंनि बर'नि मानगोनां समाजनि थाखाय खामानि मावग्रा सोद्रोमाफोरखौ बेबायदि खालामहैबाय थायोब्ला सानफा एफा मा जागोन साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। दिनैनि दिनाव बै सफिया बेगमा बिदि खालामहैदों होननानै जोंहा मानगोनां बिसिडिसिनि चेयारमेन बिथां सारा फोरमायनायखौ रोखा नोंथांमोना खोनाखाबाय, आरो खोनायाखैबा आं लास्टआव दा ससेबाबो दामना होगोन। बिनि सिगां आरो गोरोन्थिया बैसोरसो बर'फ्रा मैदेरजों बुथार जानाय मानाय नोंथांमोना खोनागासिनो दङ। दा बै मैदेरजों बुथार जानाय मानाया बे मैदेरनि जुनारनि गोरोन्थि नङा, बे नोंथांमोन लुनानै थाग्राफोरनिसो गेदेर गोरोन्थि। नोंथांमोननि गोरोन्थि लुनानै थानायनि थाखायसो मैदेरनि लामाखौ नोंथांमोना हगारानो, अब्लानो मैदेरा बुथारनाय नङा। बे बाथ्राया आं बुंनाय नङा। जोंहा मानाव गेदेर बिटिआरनि मामोनलाय मेलेमानो जालालै, माबा फेरेंगा सार EM रन्जित बसुमतारी सारा बुंदों। फेरेंगा सारा बेखौहाय बे फाग्लासो जाबायलै बेबो। क्या है खाना लेके गया? कोई बात नहीं इधर रखो, सरि। ओमफ्रायहाय बेखौ EM फेरेंगा सारा बुंदों आरोना, नोंथांमोना बे भिडिअखौबो नायनानै लानो हागोन। बिनि उनावहाय आं बेखौ आसुरित मोनदों। जोंहा बड'लेण्ड बुब्लि बर'नि मुंदांखा निउस चेनेलावबो रोखा फोरमायनानै होखाबाय, बे हौवाखौ बोरैहाय लांनानै फासायहैनो नागिरदों, बोरै खालामनो नागिरदों, जिनाहारि खालामनाय टाइप श' खालामनो नागिरदों। बिथाङा गोसो गैखायैखौ माब्रै लांखो, मानो लांनानै बेबायदि खालामहैखो? भिडिअखौ नुनानै जोंबो दुखु मोनदों बर' जानानै। मालाबा जोंखौबो बिदि खालामहैबा, लांबाय लंपेन्ट खुहोबाय माबाय भिडिअ खालामबाय, गावनि फेसबुक पेजावनो ना मायावनो, गावनियावनो नामा, गावनियावनो हगार होदों जाहैदों। दा भिडिअ आंनाव सफैजोब्बाय, आंथ' नायग्रोना बादावदोंसोमोन। हाबाब इउपिपिएलनि बिदि लिरदों, जाथायाबा नंमारगोना नंमारा? नाथाय प्रेस मिट फैखांनायनि उनावसो मिथिनो मोनबाय बिथांखौ बेबायदिसो बानायदों सफिया बेगमा। सानफा एफा जोंनि बर'फोरखौ बिदि बानायहैयोब्ला अबाव गोथार हौवा मोनबावनो? जोंनि बर'फोरनि गेजेराव साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों। थ' खौरांखौ नायग्रोदो। मैदेरनि सायाव जोंहा मानगोनां EM फेरेंगा सारा मा बुंदों? माने बेवहाय गुबैयै दायनिगिरियाथ' जुनादा नङा, मानसियासो। मानोना जोङो गावनि नांगौखिनि हाग्राखौ दाननानैबो नाङैखौबो दाननानै जोङो हाग्राफोरखौ बरबाद खालामजोबदों। स्पेसियेलि जों गुबुनखौ मा दुसिनो, गावनि बर' हारिखौनो दुसिनांगोन। मानोना बर'फ्रा बेवहाय एसे हाग्रा दानलाय, फाननानै गुबुन मोनसे जायगायाव हाग्रा दानैलाय, बिदि दाननायनि जाहोनावनो गासैबो हाग्राया जोबस्रांलांबाय। आरो जोंनि हालामा जे टुरिजिम सेक्टराव खोब डेभेलप जानो गोनां मोनसे हालाममोन, खिन्थु जोंनि मावनाय दांनायनि माखासे गोरोन्थिनि थाखाय जों माबालांदों। दा बेफोरखौनो जोङो फोसाबनो हायै
गैयै जादों बेखौ जायखौ जोङो मा होनो मेन मेड डिजास्टार होननानै बुङो दा मेन मेड डिजास्टारनि थाखायनो हिउमेन एलिफेन्ट कनफ्लिक्टनि जाथायफ्रा माने जाब्रबथायफ्रा बारा जागासिनो थादों बेखौनो फोसाबनो जोङो नाजादों आसा खालामदों रायजो राजाफ्रा मैदेरनि लामा बायदिसिनाफ्राव न' लुनायखौ जुदि बन्द' खालामोब्ला कनफ्लिक्टफ्रा जोबलांगोन मानोना जोंनि गभर्नमेन्टआ जेसेबां हायो जों नाजागासिनो दंखायो खिन्थु मानसिफ्राबो सिनसियारिटि जानायनि सम फैदों नोंथांमोना फेरेंगा सारनि बुंनायखौ खोनाखाबाय आरो दायो आं फुल प्लेटआव देखायनो थांबावगासिनो दं बिथां सार बिसिडिसिनि चेयारमेन बेबायदि जोंनि बर'नि मोजां खामानि मावग्रा मानसिफोरखौ सानफा एबा बिदि लांनानै रेप खालामनो नागिरनाय टाइप माबा भाइरेल टाइप खालामना होनो नाजायोब्ला जोंनि गेजेराव मोजां खामानि मावग्रा सोर थाबावगोन मा थिग गाबोन समफोरनि गेजेराव सोरबा EM सोरबा पावाराव थानाय मानसिफोरखौबो बिदिनो खालामहैफ्लाबा लांनानै बिथां सारमोनाथ' गोसो गैया बिदियाव खामानियाव अब्ला मा जागोन साननो गोनां बाथ्रा जाना फैदों फुल प्लेटआव नायदो भिडिअखौ नोंथांमोना आरो कमेन्ट होनो दाबाव निश्चय बिस्रा आन्डारस्टेन्डिं दंलायखायो प्रपार प्लेननि आं बुजिनायाव आरो बे हिन्जावफ्रा सानैबो आंनि मानि पार्सखौ जबरजस्ति सिख'नानै बा हाननानै बा लानानै आंनि मानि पार्सआव 6,500 फैसा दंमोन 6,500 दा बेखौ बिथांमोना सिख'नानै लायो जबरजस्ति 5 मिनिटसो नारा नाथा जानायनि उनाव बिसोरो बेखौ लादों आरो दा बिनि उनाव फैसा लाखांनायनि उनाव हठात मथा मथि बिदिनो 20-30 सेकेन्डसोनि उनाव साबा बिसिनि ओनसोलनिनो जानो हागौ माने मुस्लिम सेंग्राफोर लहा गिदिर गिदिर रड लानानै रुम सिङाव हाबबोयो बाहेरानिफ्राय दरजाखौ खुलिनानै माने दरजाखौ खुलिनानै हाबबोनायनि उनाव बे हिन्जावफोरखौ बाहेरायाव थांहोनानै गावसोर सिङाव दरजाखौ मारिथेयो लकखौ दा बिनि उनाव आंखौ टर्चार खालामनायखौ आराम्भ खालामो स्टार्टिंनिफ्रायनो देख नों माबेनि मानो फैदों मा लांफैदों बे जायगायाव असिनाखि जायगायाव होननानै सोंनायलाय आङो बिसोरनो क्लियारिफिकेसन होदोंमोन आंनि हसा खोथाखौ आं थिंलांनो फैदोंमोन सासे जोंनि क'क्राझारनि बायदेव आंनि सिना जाना बियो बे न'खरसिम आंखौ मोनसे बुस्थु बावलांदों लांनो होननानै बिसोर लाना फैदों होनदों आङो बेबायदि क्लियार होदों आरो बिदि बुंनायनि उनाव बिसोरो बुंदों जे नोंजोंथ' रावबो फैफायाखै माने जिखिनि नोंजों सानै हिन्जावफोर जिरायनानै दंमोन बेखिनिल' रावबोथ' सोरबा नोंनि बायदेव गैया नंखाय नंदोंबा नोंथाङा नायहरनो हागोन होननानै दरजा खुलिनानै आंनो देखायो दा बेहाय आं आसरित मोनदों आरो आं शक जादों बे हिन्जावा माबेबा साइडआव थाखुमाखो ना माखोमोन आं नुनो मोनाखै आंनि मेगनजों दा बिनि उनाव दरजाखौ लक खालामनायनि उनाव बिसोरो आंनाव लोगो लोगो फंनै फंथामसो सोबानानै आंखौ थारमाने आराम्भ खालामदों जे नोङो फैसा 5 लाख होलांजोंनो जुदि नों बेनिफ्राय जिबनखौ बासायना लांनोबा फैसा 5 लाख होनानै आंखौ आराम्भ खालामबाय टर्चार दा बिदिनो सोबालाय जोलाय सौलाय खालामबाय थानानै 1 घन्टासो टर्चार खालामसेयावबो आंनि मबाइलजों आंनि एकाउन्टखौ चेक खालामसेयावबो जेबो मोनैलाय बिसोरो थारमाने ओरैबायदि खोथा बुंदों मोनसे नोंनाव फैसा गैयिनि खोथायानो नङा नोंनि सेहेरानि खोन्थाय नोंनाव फैसा दं आरो नों सरकारनि मानसि ओरैबायदि आंनि टटेलि माने माबाखौ नायनानै मबाइलनि पिक्सारफोरखौ नायनानै बिसोर बिदि बुंदों आरो आंखौ दा गतिके जोंनाव नों फैसा होआ नों इजिलि होनाय नङा जों बिनि ट्रिटमेन्टखौ खालामनो रोंगौ होननानै बिसोरो माने आंनि टटेलि ड्रेसखौ जबरजस्ति खुनानै बाहेरानिफ्राय बै हिन्जावफोर सानैनि गेजेराव सासेखौ गाब्रिहरनानै बिसोरो एकदम प्लान पलिसि खालामनानै आंखौ भिडिअ खालामदों भिडिअ खालामनायावबो ओरैबायदि जेरेखम बर' सावथुन मुलुगफ्राव जेरेखम भिडिअ बानायदों एखेबारे बेफोरबायदि स्टाइलजों बानायदों आरो आंखौ दा बिदि बानायखांनायनि उनाव बिसोरो थारमाने आंखौ ओरैबायदि थ्रेटेनिं होबावबाय देख नोङो बे हिन्जावफोरखौदि नोङो रेप खालामबाय रेप केसाव बेसेबां बोसोर जेल जानांगौ बेसेबां फाइन होनांगौ नोंथ' मिथिखागौ दाना नोंनि जों दाबिनाय 5 लाखखौ होगोन ना नों रेप केसाव फासिनो बेफोरबायदि थ्रेटेनिं होबाय थाबाय थ्रेटेनिं होयै मथा मथि 3 घन्टासो आंखौ थ्रेटेनिं एकदम दरजा फांथेनानै न' सिङाव एकदम टर्चार खालामनायनि उनाव बिसोर सानदों खोमा बेनाव जेबो गैला बियो माने हसा खोथाखौनो बुंदों बेनाव फैसा थाखा गैया जों बिनिफ्राय आदाय खालामनो हाला बिदि सानदों खोमा बिसोरो दा बिनि उनाव आंखौ बुंदों जे मोनसे खोथा खालामदो जों नोंखौ हगारहरनोसै होनना बुंनायलाय आं लोगोफोरनाव माने बिसिनि किउआर क'डखौ लानानै बिसिनि माबाखौ किउआर क'डखौ लानानै आंनि सासे जोंनि क'क्राझारनिनो राम बसुमतारी होननाय सासे लोगोनिफ्राय आं बिनि किउआर क'डजों फैसाखौ 10,000 बिहरनाय जायो दा बिनि उनाव